आं राहुलजोंसो जिरायफानो सानदोंमोन नाथाय जिरायनो मोनदिया। राहुल भाई मा सिरि सिरिलै गावसोरालाय माथो जेबो रायज्लायाखै गावसोरानो सिरि सिरि दङबा ओरैनोबा माथो नोङो सिगां सिगां बाथ्रा दिहुनोलै दिनैलाय मा जेम थाथा नुखो आं मायबाफोर जादों नामा भाई खिन्थाना जेबो जायाखैलै है नोंसोरबो मा मा सानो एसे सिरि थाबानो मायबा जानाय रखम सानो नोंसोरो आंथ' नोंखौ दहायनिफ्रायनो टेनसन नुखादों राहुल नाथाय खिन्थायाखैसो मोस्रोम बाजै मा टेनसन जालाबायनो जेबो टेनसन जायाखै जेबो जामाराखैथ' जायाखैलै जेबो टेनसन जायाखै माबालै आंना माने दिनै एसे खर'खौ सानायबायसो मोनबाय दङ बेनिखायनो एसे सिरि दलद नुदों नोंसोर आंखौ खर' सादों होमबालाय मानोथ' खिन्थायाखै मुलि बायनो हागौमोन ना बेखौनो आरो मा मुलि जालाबायनो हामगोन दा बे राहुला मा जामारदों ना गोसथोनायफोरजों नांज्लायदोंलै नांज्लायबाथ' बेसेबा खुसिनि बाथ्रा बिदिनो नांज्लाय ब्रेकआप होबाबो जायो आरो गाइस आङो राहुलखौ गावनि खालामनो लानो हानायमोनबा माबा आङो आंनि बिएफखौ लानो बाससो गारबायहाय माबा आं बारा हेन्डसाम नुवा मानसिखौ बेनिखायनो ओरै मोजां मोना आं बेखौ नाथाय बे राहुला एथ'ग्रा हेन्डसाम आयु नुबानो गोसोआनो गलिखायो कास आं बेखौ गावनि खालामना लानो हानायमोनबा मोनसिगोन दे बारा टाइम गैला 10 मिनिटसो दंबावो न औ 10 मिनिटसो दङ माबा नेरसोन बै गोजा सकिनाव लाखिदे मेथाइ लांनांगोन एसे औ नोङो लाखिनो होआबाबो आं लाखिखागौमोन दे गल्ला लाबानो जाबाय आरो मिस्टि ओमफ्राय माबा सिंग्रा मोनो ना मोना सिंग्रा मोनबा सिंग्राखौबो लाबानो जाबाय औ जागोन दे आब' बिबारि लाइमोन आब' तिल्लु मोनफैबाय जोंफोरो सफैबाय मा टाइमावथ' फैनायमोन नोंसोरलाय 9टासोआवनो फैदों दे बाजै ओमफ्राय लाइमोन बाजै बिबारि बाजै नै बेनो राहुला अ दे मोजाङानो जादों दे फैदों सनि आगै मा खौरां दंथ'यो दे मोजाङैनो बाजै थौ न' सिङाव थौ गासैबो औ दै लोङोना नोंसोर लोङा दे बाजै गांथ'वाखै आंबो लोङा दे आंबो गाङाखै दे ओमफ्राय टिल्लुआ न'आव गैया नामा बे टिल्लुआ मानो माथो होफैयाखै फैनायखौ मोनथिनानैबो दा आं मा होननो बेयो लेट्रिनावसो दंहैयो जोंफोर फैनायखौ मोनथिनायानो थायाखै खोना बियो मोनथियाखै बियो खोनायाखै खोना दे होमबा नोंसोर जिरायथ' दे जोंफोर साहा फुदुंहैनि र' औ दे बाजै दै गांमाराखै नोंसोरो गाङाखै खर'सो सानाय मोनबायलै आङो मा खर' सानाय मोनदों थां होमबालाय उन्दुयै थां र' दसे उनाव उन्दुहैगोन ओमफ्राय राहुलनियालाय सागाबायना सागायाखै खर'आ आंनिया सागाबाय दे होमबा एसे जिरायथ'नाय नोंसोरो आङो बिसोरनो एसे हेफाजाब हैनि र' साहा फुदुंनायाव दे थां बाजै माथो खालामबाय थानो बेयाव साहा जागौमानि माबा फट'सो थिखांहैगौमोनलै आं आदा बेयाव मा खालामबाय थानो फट' थिखांहैनि थुं साहाया जागौमानि थुना खर' सादोंलै आंनिया माबा नोंनियाबो खर' सागोन उदै सागोन माबा हिनजावफोर रखमनो राहुल थुना फट' थिखांहैनि जोंनिया आदाया थाङानो थुना आं थांनो गोसो गैया थां नोङो सोरखौबा लोगो लानानै थां माबा नोंसोर मानो बेफोरबायदि खालामो थां रे राहुल थां आं खर' सादों बे राहुला गाज्रिथारसो आंजों थांनो गोसो जाथारा बेनिया थेवब्लाबो ब्रा लिंनानैबाबो थांगोन आं बेयो आं हारसिंबो थांनाय नङा बिसानि लाइमोन बाजैखौनो लिंनि र' आं थौना राहुल आदा थौ माबा आं गाज्रि मोनगोलै नों आंजों हारसिं थांनो लाजिदों नामा र' लाइमोन बाजैखौ लिंगोन आं लाजियाखैलै थांनो बादों आं होमबालाय लाइमोन बाजैखौनो लांफाना बिदिनो थां आं थाङाबाबो जागोन माबा राहुल आदा मानो बुजिया नोंनियासो केमेराया मोजांथार नोंनि मबाइलनि केमेराया आरो बे लाइमोन बाजैया आंखौ फट' थिखांनो रोंनाय नङा नोंसो रोंगौ बेसेबा फट' थिखांनो थौना थांलै थां राहुल बेखौनो गाख्रबबाय थागोन दा थां आं थांगौमोन दा आंनिया खर'आ बेसेबा साखादों आं उन्दुनोसै खोना सफायावनो उन्दुना थाथ'नोसै थां दा बेखौनो गाख्रबबाय थागोन थां लाइमोन बाजैखौ लिंना फैग्रो होमबालाय जागोन दे फारसेथिंजाय टेनसन फारसेथिंजाय आरो बे सासे मानसिखौ आं सहायनो हाला मोनबायलै आं गाबोनो न'आव थांसै आंहाबा मा टेनसन आं थानोनो सुखुवाखै हरावबो
आयदै खर'आलाय मा साखोलै आंनियाबो दा साहा लोंना होबासो हामसिगोन खोना औ हामगोन खोना दे मोनथियालै माबा खर' साया साया दिनै मानो साखो आंनियाबो सम सम सायो दे नोंनि खर'आ सायो सानाया थेवब्लाबो बेसेबा गोबाव जाबायमोन सायिया दिनैलाय मानो सालायखो मोनाबो मोजाङै दङना माथो बुंबावनो आरो दङ दे आरो गेजेरावनो ओमफ्राय मादैमोनालाय मादैमोनखौ खिन्थायाखै नामा जोंफोर फैगोन होननानै खिन्थादोंमोन र' आइया दायो फैगोन खोना मोस्रोमागै गुफुर जानायनि सिक्रेटखौ दानिया खिन्थादो नाङा र' आब' नाङा दिनै खिन्थाथ'वा गाबोन बिसोर न'आव थांबाथाय खिन्थागोन मोजाङै खिन्थागोन दा बिसोर अबावबा खोनागोन आं आरो बेसेबा खोनासंनो लुबैबाय दं माथो एसेबां गिदिर सिक्रेटलै बिसोरनि सिगाङाव खिन्थालायनो हाय माबा नोंबो एसेबां गोसा गोसा बुंदों आं गाबोन मोजाङै खिन्थागोन ना नोंसोर दिनै एसे थाथ' जेबो दिहुननाङा दे जागोन दे लाइमोन बाजै लाइमोन बाजै थुना जोंफोरना फट' थिखांजानो थांनि नोंसोरनिथिंजाय एसेबां मोजां मोजां जायगा दं आयु आं फट' थिखांजानो बेसेबा लुगैथारबाय थुना माबा साहाखौ बिसोरो फुदुंगोन दे बिबारि बाजै आरो मोस्रोम बाजैया थुना नों आंजों आंना लोगो गैया जादों थांलाय मोनाबो थौ होमबा थांसै जोंफोरो नोंसोरा बिब' बिनानाव सानैबो फुदुंबाय थादो जागोन दे आब' ओमफ्राय सोनिया थाब फैदे जागोन दे बाजै थाब फै नङाबा साहाया गुसु जाजोबगोन अके फैदो बाजै बेसेबा शकिंखा फट' थिखांनायानो खामानि बिनिया ओमफ्राय आब' माथो टिलुआ रुमनिफ्रायनो ओंखाराखै मानो मा बुंबावनो बिखौबो मानसियानो सोलायलांबायलै बियो बिगुमै बिब' फैदों आलासिफोर फैदों बियो माथो होफैनांगौ होननानै गियान गैया रुम सिङावनो मा खालामबाय दं बियो नंमारगौ दे आंखौबो माथो होनो फैयाखै बियो मा खालामबाय थादों बे रुम सिङाव नङा दा नेरसोन मोना गाज्रि मोनगोन ना बेनिखायनोथ' आङो खिनो थांदों होननानै थगायदों र' आङो रायनो थाङो र' बेखौ साहाखौ फुदुंखांनायनि उनाव रायलायनाङा दे मोजाङै बुंबानो जाबाय बेफोरबायदि नाटक दिन्थिबा रागा जोङो आङो माथो बुंबावनो आरो मालाय सेंग्रा जाबाय एसे सोलायबाय मा खालामबाय थादों नोङो रुम सिङाव आलासिफोर फैनायखौ मिन्थिनानैबो मानो माथो हैयाखै हा मा सानगोन बिसोरो नोंखौ माथो हैनो हाया नामा नोंसोर हैयाखै नामा माथो नोंसोर हैदोंथ' आरो आंखौ गाइखेर लोंनायखौ नोङो नुवाखै नामा गाइखेर लोंखांनानै थांगोन सानखादों आङो आरो मा आङो माथो हैयाबा जाया नामा जायो जाया बेफोर बाथ्रा नङालै आलासि फैदों माथो हैनांगौना मा सानगोन देनाय बिसोरो रावबो गैयाबासो बेलेग बाथ्रालै दा नोंसोरनो दङ नोंसोरनो माथो हैदों नोंसोरनो ज'नोबो होदों आंखौलाय मानो नांलायगौ थेवब्लाबोथ' नोंबो हैनांगौ ना हैगोनलै र' हैगोन नै गाइखेरखौ लोंखांनानै हैगोन आङो टिल्लु आजिखालि मा रुम सिंनिफ्रायनो ओंखारा नामा नोङो नोंसा गुमैमोनखौ माथो हैला नामा थां माथो हैथां र'लै हैगोन र' खमसे खम गाइखेरखौथ' लोंनो होग्रो गाइखेरखौ उनावबाबो लोंनो हागोन दे नोङो माथो हैग्रो गाज्रि मोनगोन ना इसिबां गोबाव जाबाय मानो माथो हैयाखै नोङो नोंखौ खिनो थांदों होननासो थगायदों मिथिबाय माबा बिसोर सानगोन मानो माथो होफैयाखै होननानै बेनिखायनो खिनो थांदोंमोन होनना बुंबानो जाबाय आब'आ थगायदोंसो बासा बेखौनो थगायनांगौ जाबाय आरो दै नोंसोरजोंबोदि आरो गाइखेर लोंबाय थादो होनना बुंबाबोथ' जायोमोन ना जाम्बा मा एसेबो बुजिया नोंलाय र'लै हैनि र' दोंना मानसियानो बेसेबा सोलायखाबाय बासा सिगांनि टिल्लुआ गैला मोस्रोम सिगां बेफोरबायदि नङामोनथ' बियो मानसियानो मा एसेबां सोलायलांखो बेलाय मा आरो बाथ्राफोरा मा खाब्रां हाबा जानाया दिनै मास मोनबाल'सो जाबाय मास मोनबायावनो एसेबां सोलायथारबाय गथ'आ सोलायबायथ' र' गेजेर गेजेर बिराद रागा जोंखायो आं मानसिखौनो आरो टेनसनबो जायो बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो नामा उनाव सोलायफिनगोन खोना दे ओमफ्राय फट' थिखांजानो थांग्राफोरा फैबायना फैयाखैबा फैयाखै खोना माथो खोनायाखै माथो साहाखौलाय फुदुंखांबायमोन दा गुसुसो जालायसिगोन बे नङाबा नेरसोननो हैग्रायाखै मानो खर' सादोंनो खर' सानाया हामबाय बायो खोना र'हाय थाथो बिसोर फैबाथाय ज' होखानोसै आयौ मा एसेबां मोजांहाय बेखिनि जायगाया आयौ फट' लानो बेसेबां मोजां जाखागोन नो ओरै जायगाखिनिया आयौ फट' थिखांग्रायानो माथो दाबो सफैयाखै दिले बोराया दिलेले बोरै थाबायबोदों नायाखै मानो मोस्रोमबो थैनाय नङाहाय फैनो बादोंमोन खोनालै बियो माबा बाजै बिनाबो दहाय खर' सादों होनना बुंदोंमोनलै ओमफ्राय दा सागारबाय होनना बुंदोंमोन माथो दे राहुल थाब फै माबा बाजै नोंसोरनिथिंजाय मा एसे समायनाहाय जायगाफोरालाय
नोंसोरनि एसे खाथि जानायबा सानफ्रोमबो फट' थिखांजानो फैगौमोन आं सेलफि लानो। दे थिखांफै। दे ओमफ्राय र' दे जाबाय दे आरोबाव दे जाबाय दे र' मोनसेबाव जाबाय नों थिखांजाया आङो नाङालै मानो दे ओरैनो मोनसेसो थिखांजा आंनिया मोजां उथियो दे फट'आ नांलायाखै नालै दे मोनसेल' थिखांजा र' होमबालाय आंखौ बिथिंजायनो थिखांदे र' होमबालाय जाबाय दे आरो नांला दे मोनसेयानो जागोन र' मोनसेबाव थिखांनि र' आं खेबसे बाजैजों जाबाय दे ओमफ्राय बाजै राहुलखौदो आंखौदो खेबसे थिखांनाय जागोन दे नाङालै आं थिखांजाया मानो थिखांबालाय मा जायोखाय नोङो आंनि आदानि लोगो नालाय आंबो नोंखौ आदायानो सानो बेनिखायसो थिखांजानो नागिरदों लायो नाङा दे आं थिखांजाथ'ला माने थिखांजानो लुबैदोंना बेयो नांलालै बाजै आं फट' थिखांजानो बेसेबा बाखायो बाजै नोंनि नाम्बारखौ हरनाय आं वाट्सएपाव हरना दोनगोन नोंनि फट'खौ दे ला 3939 ओमफ्राय 777 बेनिफ्राय 202 777 दे जाबाय दे थुदो थांसै थु जोंफोरखौ नागिरबाय थाबाय खोना साहा लोंनो आयु औ नंमारगौथ' साहायानो गुसु जालांगोन बे दे फैबाय था आंहा थांसै थौदो सनि आगै थांसै थौरोनाय आंखौ हासुनो ओंखारदों दे आं साला राहुलजों फट' थिखांजानो मोनगोन सानदोंमोन बे राहुला एसेबां गाज्रि आंजों फट' थिखांजालाया आरो ओमफ्राय बे लाइमोन बाजिनि नाम्बारखौलाय मानोथ' लानांगौ बे राहुला आंनियाव हरना दोनजोबबानो जायो आं लाइमोननो हरगौमोन ना खेबसे नाम्बार लालायदों आरो